UPPL दोलोनि जानानै गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जोंना सालबारि समस्तिनि बिजाथि बिथां जय मुसाहारि दा बिथांनि जा नमिनेशन साबमिशन बे हाबाफारिखौ एसे सिगाङावसो जों फोजोबनानै लाबाय। जियानो जाथों मानो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे सालबारि समस्तियाव जय मुसाहारि बिथांनि देरहानाया दिनैनि समावहाय निश्चित जाबाय। मानोना सालबारिनि गासै रायजो राजाफ्रा UPPL दोलोजों लोगोसे जय मुसाहारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन जाहाथे जय मुसाहारि बिथाङा देरहानानै जोंनि बे सालबारि ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंनि जौगानायनि जा बिबानखौ मोजाङैनो मावफुंलांगोन आरो रायजो राजा बिथांमोननो फोरमायनानै आं गोजोननाय मोनगोन जे फैगौ जि 22 तारिखआव जानो गोनां सेप्तेम्बरनि 22 तारिखआव जानो गोनां जिथु भट बे भट थुखांनायनि उनावहाय 26 तारिखआव काउन्टिं जागोन आरो बेनि उनावहाय बे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जेब्लानोखि बिटिआरनि गोदान सरकारा जागोन अब्ला मानगोनां प्रमद बर' बिथां सारानो दिनैनि दिनाव बिटिआरनि CM जाबाय। बेखौ आङो रोखायै फोरमायगोन रायजो राजा बिथांफोरनो। दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव जाहाथे जोङो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन आरो जौगानायनि खामानि मावलांनो हायो साफ्रोमखौबो UPPL दोलोनो भट होनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जिहेतु देबोरगाव बियाब आरो 14 नं चिराङाव हाग्रामा महिलारि आरो खाम्फा जों जुजिनाय जादों। बेनि गेजेराव सोरखौ देरहागोन होननानै फोरमायगोन? देबोरगाव आरो जिथु 14 चिरां बेवहाय जोंनि UPPL दोलोनिनो दैदेनगिरि मानगोनां बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बिजाथि महरै गसंदों। जों फुल कनफिडेन्सजों बिथांनो बे मोननै समस्तियाव गेलेहोनो नागिरदों। बेखौनो बुंगोन दिनै बिथाङा बे मोननैबो समस्तियाव देरहानो थांगासिनो दं। दा बेखायनो आंनो बेखौनो बुंगोन दे बिथां खाम्फा बरगयारिया फैगौ समावहाय जोंनि बिटिआरनि फिन खनसेबाव आरोबाव सासे EM जानो थांगासिनो दङ। जोंनि दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन निस्सय बिथाङाबो बिजाथि महरै बेवहाय गसंनो थाखाय थिरांथा लानायनि गेजेरजों दा बिथांनो टिकेट होनाया सम्भब जायाखिसै। स' बिथाङा निस्सय गावनि जिथु माने हास्थायनाय गावनि लुबैनाय बेखौ मावफुंनो थाखाय बिथाङा दिनै जोङो बयबो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङाबो नमिनेशन साबमिशन होदों। दा जों बेखौनो बुंगोन जोंहा जिहेतु खाम्फा बरगयारि बिथांखौ जों UPPL दोलोनिफ्राय बिजाथि महरै दिखांदों हिसाबै 12 नं चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा निस्सय UPPL दोलोनि बिथां खाम्फा बरगयारिनो भट होगोन आरो बेखौबो आङो